Halo logofer, दिनै नै फिल्डआव फैलायबाय टाइम पास प्रेक्टिस खालामनोसै दिनैनिफ्राय हागोन ना हाया मिथिया आरोना गोबावथार जाबाय ओमफ्राय दसे बल गेलेनोसै जोंहा फंबायासो भिडिअखौ लागोन केमेरा हमग्रा रावबो गैया ओंखायनो आंबो इउटुबाव भिडिअ हगारला दा ओइयाव थांनि आरोना इयाव मोजां इयाव नैयाव बारनोसै नैयाव लिबु लिबु मोजां जायो माने हाग्राया नैयाव बिराद मोजां मोनामोन हाग्राया मोनामो मोनामथारो नैयाव खालामगोन आरोना दखानाव बल जासिगोनलै एसे बाजि गेलेना गेलेयाखै बरिया one shot जों सोलोंथाइ बर'आ दिनै लांगावलाय खेबसे खेबनैयानो जाबाय नोंहा आं फैयैनि सिगांबो खेबसे जाखादों फैदोंमोन हासिगोन रांखौ साबाय हर